इउपि प्रयागराज थांगासिनो लोगोफोर महाकुम्भ गारि नेगासिनो आङो जिथ'सोनो गारिया लेट दिनै नायलांबाय था नोंथांमोना हागौमानि शेयार खालामलांगोन आङो 5 तारिखसिम सरि 5 तारिखसिम लायनो 10 तारिखसिम 10 तारिखआव चेक खालामफिनगोन हौवाया दोनथ'बाय आंखौ बाजार फिसाफ्राव नेगासिनो गारिया लेटनो दिनै बिथाव सफैगोन गारिया मोजांथारना क'क्राझारनिफ्राय फैना माला सफैनायसै लोगोफोर जेनेबा दामनि थांनायनि सिस्टेम गैयामोन कचबिहार बारबाय लोगोफोर आब' उन्दुनो ओंखारबाय नामा आब' उन्दुनो ओंखारबाय ओंखाराखै जोङो धोरोमनि थाखाय बायदिसिना रायलायबाय थादों नालाय आच्छा बेनि थाखाय जोङो उन्दुनो ओंखाराखै बिराद गुरुत्व होनानै जों रायलायगासिनो दं आरो लामाखौ एसे सुंहोलांसै रायलायनानै आङो जोंनि दिमाकुसिनि थाखायबा आं हेल' बायद' आरो फैसाखौ जिखुनु कालेक्सन खालामोबा आब'निफ्राय कालेक्सन खालामबोनाय जानाय आरो सारा रायलायगासिनो जोंना आरो मोजां माबाया थाखायो दा बेनिखाय कालेक्सन होबाबो आब' खुलुमबाय माइनाव आफादनि सावरायलायनायाव आं बिराद मोजां मोनदों आरो बिसिनि साननाय हनाय गुवार गोसोनि रायलायनायाव आं दुलाराय बाथौनिफ्राय माइनाव आफादाव आं बिराद बोर होबाय आरो जाफुंसारथों होननानै बरायबाय आब' बरायबाय प्रयागराज दे बरायबाय आब' गोजोननाय थाबाय थांबाय थानोसै लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय था नोंथांमोनहा इउपि थांगासिनो महाकुम्भ इउपि प्रयागराज आसामखौ बिदाय होबाय लोगोफोर बाय बाय 10 दिन सरि 10 दिन लायनो 10 तारिख 10 तारिखसिम आसामखौ बिदाय होबाय नै आब'बो आब'ना मोजां फैदोंना
pada disuruh kayak boleh sendiri. Karena dia sadar kalau enggak, soalnya enggak, jadi kita nanti. Neng, oंखाम जाबाय लोगोफोर मोनानि ट्रेनाव आङो नैबेखौ लाबोदोंमोन लोगोफोर गाज्रि जामोन नोंथांमोनहा अमा बेदर लाबोदों बानलु थाइसे आलु भाजा मिरामिस लाबाय आरो जोङो आब'आबो नै जाबाय आब' जाबाय जादो दे अमा फुंजानि अमा नै बिना बाङालिसो लाना फैदोंमोन बाङालि फुंजा आब'नि अमा बेदरजों जाबाय नै दे जादो दे दरनैबाबो ने आब' मालसे जादो हेलौ आं अमा जानो हायिखाय निरामिस जाबाय आरो निरामिस ना जादो दे आब' जा जागासिनो आब' जाबाय जागासिनो दं नै नोंनि अमा लाबोनायजोंसो गोथाव जाबाय आयो दे जादे आब' दे मा लादों नोंलाय गोथाव जाथारदों नै आलु भाजा दालि जहल ओमफ्राय दालि जहल ओमफ्राय नै लाब्रा आरो नोंनि अमा एवनायजों साबसिन जाबाय आब' गंगा मोनजाबाय ना जाबाय जादो अमा बेदर आजि एवना लाबोनाया जोबोर मोजां जादों मोदोमखौ थाबनानै माबाय दे हरसेनि थाखाय आंबो जानोसै लोगोफोर बिदिब्ला नै बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै लोगोफोर गाबोन सोराङोब्ला आरो फिन नोंथांमोननो हागौमानि शेयार खालामनो नाजाबावगोन आङो नायलांबाय था बाय बाय गुड नाइट